खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म आंनि एसबि बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो सानसेयारि गोनां खौरांफोरखौ फोसावनाय जायो नोंथाङा दासिमबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो थुदो बिदिब्ला दिनैनि खौरांखौ जागायजेननोसै BTechनि आरोबाव सानै MCLA EMनि बिबान मोनबाय प्रमद बर'आ खावलायनाय लेखायै BTechनि EMखौ सानै बांहोबावनो थाखाय गभर्नरआ गनायथि होबाय आसाम गभर्नरनि कमिशनार एन्ड सेक्रेटारिनिफ्राय आसाम चिफ सेक्रेटारिनिसिम लाइजाम हरदों गोदानै EM मोननाय MCLAफोरा जाहैबाय श्रीरामपुरनि MCLA सजल कुमार सिंहा बिथाङा BJPनि MCLAमोन आरो चिरांनि MCLA सायखं बसुमतारी बिथाङा UPPLनि MCLA दा बिथांमोन सानैया EMनि बिबान मोनबाय EM महरै बिथांमोन सानैखौ जाहाथे समायखिरा लाहोयो बेनि थाखाय BTechनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि IAS आकाशदीपनो बिबान होनाय जाबाय BTechआव सानै EM बांहोनायनि अनगायै आसाम केबिनेटआवबो साब्रै MLAफोरनो मन्थ्रिनि बिबान होनाय जागोन MLA प्रशान्त फुकन MLA कौशिक राय MLA कृष्णेन्दु पल आरो MLA रुपेश ग्वाला बिथांमोननो मन्थ्रिनि बिबान होनाय जासिगोन फैगौ 7 डिसेम्बर अदेबानि गाबोन सानजौफु 2 रिंगासो समाव बिथांमोननो मन्थ्रिनि बिबानखौ गथायनाय जागोन होननानै फोरमायथिदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा आसाम केटेल प्रिजार्भेशन एक्ट 2021 बे एक्टखौ आरोबाव गोख्रों खालामनो थाखाय केबिनेटआव थांखि लानाय जाबाय हटेल रेस्टुरेन्ट हाबा मेल मिटिं बायदिफोराव मोसौ बेदर फाननायजों लोगोसे दानिया जानायखौबो बेन खालामनाय जाबाय आरो बेखौ केबिनेटआव गनायथि होबाय हटेल रेस्टुरेन्ट हाबा मेल मिटिंफोराव मोसौ बेदर जानायखौ बेन खालामनायखौ लानानै रायजोआव दा मोसौ बेदरखौ लानानै गोबां दान्थे बिदान्थे जादों आमसु आरो नेमसुनिफ्राय बेनि सायाव गोख्रों बिजाथाइ फोरमायदों भारतनि बा आसामनि सुबुंफोरा मा जागोन मा जाया बेखौ आसामनि गिबि मन्थ्रिया थांखि लानो हाया मोसौ बेदरा ख्रिस्टियान आरो मुस्लिमफोरनि जाग्रा आदार बे मोनथायखौ रावबो सेनो हाया होननानै फिनजाथाइ होदों बिथांमोनहा लोगोसे बिथांमोनहा बुंथिबावदि जुदि मोसौ बेदर जानायखौ बन्द खालामनोब्ला गासै भारतावनो बन्द खालामथों जेराव नर्थ इस्ट जेरै नागालेण्ड मणिपुर मिजोराम अरुणाचल प्रदेश बेफोर रायजोफोराव उदाङैनो मोसौ बेदरखौ फानो होननानैबो बुंथियो मोसौनि सिन्डिकेटखौ बन्द खालाम होननानैबो बुंथियो जायफोर मोसौ फिसियो बा आबादारिफोर बिथांमोनहा माब्लाबा समाव जेंनायाव गोग्लैयोब्ला मोसौ फाननो गोनां जायो बिथांमोनहा दायो मा जागोन बेखौ लानानैबो सोंथि खालामो बे सुबुं खुंथाय हादराव सोर मा जागोन सोर मा लोंगोन बेखौ गिबि मन्थ्रिया थांखि लानो हाया आरो बे थांखिखौ मोनसे हारिखौ टार्गेट खालामनानैसो लानाय जादों होननानैबो बुंथियो सामुगुरिनि उफ्रा बिधानसभा बिसायख'थिनि उनावनो बेफोर जानो मोन्दों रकिबुल हुसैन आरो हेमन्त बिश्व शर्मानि गेजेराव दान्थे बिदान्थे जानायनि उनावनो बेबायदि थांखि लानाय जादों होननानैबो बुंथियो बिथांमोनहा जेराव सामुगुरि बियाबाव बिजेपिया मुस्लिमफोरनो मोसौ बेदर जाहोनानै मुस्लिमनि भट लादों होननानै रकिबुल हुसैना भिडिअ क्लिप लानानै खौरांगिरिनि सिगाङाव बुंफैदोंमोन बेनि उनावनो आसामनि गिबि मन्थ्रिया मोसौ बेदर जानायखौ बेन खालामनो थांखि लादों होननानैबो फोरमायथियो बेनिखायनो मोसौ बेदरखौ लानानै जाहाथे राजखान्थि खालामा बा राजखान्थि खालामनायनिफ्राय गोजानाव थायो बेनि थाखाय खावलायो आमसु आरो नेमसुनिफ्राय APSC CCE 2023नि फिथाइखौ फोसावनानै होबाय जेराव 14 बर' लाइमोनफोरा उथ्रिसार जानो हादों फामि मुसाहारि बिथाङा SS जुनियर ग्रेडआव उथ्रिसार जानो हादों हिमाद्रि मेस बिथाङा SS जुनियर ग्रेडआव उथ्रिसार जानो हादों माया रानि बसुमतारी बिथाङा APS जुनियर ग्रेडआव उथ्रिसार जानो हादों मनजित बसुमतारी आरो श्रीजित बसुमतारी बिथांमोनहाबो APS जुनियर ग्रेडआव उथ्रिसार जानो हादों बिथांमोननि अनगायैबो गुणजित बर' गोम्बर रामसियारि हिमाश्री बर' दुदल बसुमतारी उइलबर्न बसुमतारी निक्सन जोंमा बसुमतारी मितुल बर' खोमदोन मुसाहारि आरो पुचरजा पल्लभ मुसाहारि बिथांमोनहाबो APSCनि आनजादाव उथ्रिसार जानो हादों मैयानि सानाव आसामनि गोबां नखरावनो रंजानायनि फोरबो नगावनि गंसे नखराव सानै बिदा आरो बिनानावा APSC आनजादखौ उथ्रिसार जानो हादों सानैबो ACSनि थाखाय सायख'जादों जायखौ लानानै नखरनिफ्राय जोबोद गोजोननाय फोरमायथिदों गोबां खस्थ' खालामनायनि उनाव गोबांनि नखरावनो APSC आनजादखौ उथ्रिसारनो हानायखौ लानानै मैयानि सानाव रंजाखांनायखौ नुनो मोननाय जादों नगावनिफ्राय ACSआव सायख'जानाय बिदा आरो बिनानावनि मुङा जाहैबाय फारियै जिन्तु बरा आरो मन्जुश्री बरा मुंदांखा पुष्पा सावथुना गिबि सानावनो भारताव 175.1 कौटि रां आरजिनो हादों
आल्लु अर्जुननि ओनसोल तेलुगु ओनसोलावनो 95.1 कोटि रां आरजिनो हादों आरो हिन्दी मार्केटआव 27 कोटि रां आरजिनो हादों। गासै भारतआव 175.1 कोटि रां आरजिनो हादों साउथनि मुंदांखा मुभि पुष्पा 2आ। नाथाय हायद्राबादाव प्रिमियार श' जानायाव मोनसे दुखुनांथाव जाथायबो जानो मोन्दों। आल्लु अर्जुन फैनायनि जाहोनाव होंगो दोंगो जानायजों सासे 35 बोसोर बैसोनि आइजोआ जिउ खोमानो गोनां जादों आरो गोबां सुबुंफ्रानो जोखोम जानो गोनां जादों। हायद्राबादनि सन्ध्या थियेटाराव प्रिमियार श' लादोंमोन, जेराव आल्लु अर्जुनखौ खेबसे गावनि मेगनजों नायनो थाखाय होंगो दोंगो जाफैदोंमोन रोजा रोजा सुबुंफ्रा। बेयावनो मोनानि 9:30 रिंगायाव आल्लु अर्जुना फैनायाव गोबां सुबुंफ्रानो रंजानायजों होंगो दोंगो जादोंमोन, नारा नाथार जादोंमोन, जेराव सासे 35 बोसोर बैसोनि आइजोआ जिउ खोमानो गोनां जादों आरो बिथांनि फिसाज्ला 9 बोसोर बैसोनियाबो जोखोम जानो गोनां जादों। बिथांमोननि अनगायैबो गोबां सुबुंफ्रानो जोखोम जानो गोनां जादों। जाथायखौ लानानै थैनाय आइजोनि फिसाया सन्ध्या थियेटारनि हेंथा एफआइआर होनायजों लोगोसे आल्लु अर्जुननि हेंथायैबो एफआइआर होदों। पुलिस प्रशासननिफ्राय मोजां सामलायनाय गैयैनि थाखायनो बेबायदि जाथाया जानो मोन्दों होननानै अजद होदों थैनाय आइजोनि फिसाया। रिपर्टनि बायदिब्ला 9 बोसोर बैसोनि फिसाज्लाया आल्लु अर्जुननि गोबां फेनमोन बा आल्लु अर्जुनखौ जोबोद मोजां मोनोमोन। बिथांखौ नायनो थाखायनो फिसाज्ला खावलायनाय लेखायै बिमाया फिसाज्लाखौ लानानै फैदोंमोन। नाथाय दुखुनांथाव, आल्लु अर्जुनखौ नायनो फैनायावनो 35 बोसोर बैसोनि सासे बिमाया गावनि जिउखौ खोमानानै लानो गोनां जाबाय। बिष्णु बसुमतारीखौ जिउ जोबजासे जोबथेसालियाव थानायनि साजा फोसावबाय बिजिरसालिया। आइपिसिनि सेक्सन 302 नि सिङाव जिउ जोबजासे जोबथेसालियाव थानायनि साजा फोसावनायजों लोगोसे 10,000 रांनि जुरिमाना फोनांदों। क'क्राझारनि डिस्ट्रिक्ट सेसन कर्टआ बे रायखौ फोसावदों। थांनाय 2022 मायथाइयाव गावनि बिसिखौ खास्रि बिस्रि बुथारदोंमोन बिष्णु बसुमतारीया। आइपिसिनि सेक्सन 302 नि सिङाव साजा फोसावनायनि अनगायैबो आइपिसि सेक्सन 201 नि सिङावबो साजा फोसावदों, जायनि गेजेरजों 7 बोसोर जोबथेसालियाव थानायनि साजा मोननायजों लोगोसे 5,000 रांनि जुरिमाना होनो नांगोन। फोरमायथिनो गोनांदि सेरफांगुरि थाइगिरगुरि गामिनि बिष्णु बसुमतारीया बिसि सायास्रिखौ खास्रि बिस्रि बुथारनानै कार्बना दैयाव गारहरदोंमोन। 2022 मायथाइनि 31 जुलाइ दानावनो जादोंमोन बे जाथाया। बे दायावनो बिष्णु बसुमतारीनि हेंथा क'क्राझार डिस्ट्रिक्ट सेसन कर्टआ बे रायखौ फोसावदों। फिसानि थाखाय अनसुंथाइ नागिरदों सासे बिमाया। सन्जय बर'नि थाखाय अनसुंथाइ नागिरदों बिमाया फोरमायथिनाय बायदिब्ला गोबां आसा लानानै आरो गोबां मिजिंजों सन्जय बर'खौ खस्थ'नि गेजेरजों फोरोंदोंमोन। नाथाय फरायफुबाय थानाय समावनो सन्जय बर'आ हरखाबै मेगन नुयै जालांदों। बेखौ फाहामनो थाखाय गोबां नाजादोंमोन होननानै फोरमायथिदों, जायनि जाहोनाव गोबां रां खरसा जाबाय आरो गोबां रां दाहार जाबाय होननानैबो फोरमायथिदों। बेनिखायनो जाहाथे मन्त्रि आरो गिबि मन्त्रि बिथांमोना जाहाथे मदद होयो बेनि थाखाय खावलायहरदों। लोगोसेनो रायजो राजाफ्राबो जाहाथे अनसुंथाइ होयो बेनि थाखाय खावलायदों सन्जय बर'नि बिमाया। कामपुर लुथुमारिनि थागिबि सन्जय बर'आ एकाउन्ट नाम्बारा सेन्ट्रेल बेंकनि एकाउन्ट नाम्बार 3740647839, आइएफसि क'डआ CBIN 0282965। मबाइल नाम्बारा जाहैबाय 9365534724 नङाब्ला 8753965132। बे नाम्बाराव खौरांबो लाहरनो हागोन आरो एकाउन्ट नाम्बाराव रांनि अनसुंथाइबो हरनो हागोन रायजो राजाफ्रा। आसामनि 3 आबादारिफ्रा नेशनेल लेभेलनि बान्था मोननो हादों। गवालपारानि आबादारि हारकान्ता बसुमतारी, चिरांनि आकबर आली आहमेद आरो धेमाजिनि देबजित चांमाई बिथांमोनहा मिलियनारि फार्मार अफ इन्डिया 2024 बे बान्थाखौ मोननो हादों। कृषि जागरण, ICAR आरो महिन्द्र ट्रेक्टर्सनि बानजायनायाव गोदान दिल्लीनि ICAR पुषा मेला ग्राउन्डआव बान्था राननाय हाबाफारिखौ खुंनाय जादोंमोन, जेराव हारकान्ता बसुमतारी, आकबर आली आहमेद आरो देबजित चांमाई बिथांमोनहा मिलियनारि फार्मार अफ इन्डिया 2024 बे बान्थाखौ मोननो हादों। मिरुनि मन्त्रि नितिन गाडकारि बिथांनि आखाइजों बान्थाखौ राननानै होनाय जादों। गोदान आदबजों आबाद मावनाय आरो गोनोखो आदबजों आबाद मावनानै सुबुंफोरखौ आबाद बिथिङाव थुलुंगा होनायनि थाखायनो बिथांमोननो बे मानखौ होनाय जादों। नोंथांनि मेगनाव जेंना जादों नामा? जुदि जेंना जादोंब्ला आरो नोंथाङा मेगननि मोजां डक्टर नागिरदोंब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। बङाइगावनि आइ हस्पिटालाव फैगोन सिनियर आइ स्पेशलिस्ट डक्टर प्रबिन बसुमतारी। बिथाङा एम्स निउ दिल्लीनि बारग' SR, RPC आरो दिल्ली GNCTनि बारग' आइ कनसालटेन्ट। डक्टर प्रबिन बसुमतारीनि अनगायैबो मेगननि डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौबो बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा मोननो हागोन। लोगोसेनो
कम्पिउटार पेक'नि गेजेरजों केटारेक्ट सार्जारि खालामनो हागोन जेराव जेबो सानाय गैयालासे सुथेनाय गैयालासे आरो गोख्रैनो गाहामाव फैफिननायखौ नोंथांमोनहा मोननो हागोन आबुं थङा जाहैबाय बङाइगाव लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव बास स्टेन्डनि साखाथियाव फुंनि 10 रिंगानिफ्राय मोनाबिलि 7 रिंगासिम मेगननि डक्टरखौ मोननो हागोन बे बङाइगावनि आइ हस्पिटालाव माबाफोर सुलुं लानो गोसो दंबावोबा नोंथांमोनहा 6900949900 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन गोजोन्थों खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय गाबोननि सानाव फिन गोदान खौरांजों लोगो मोनफिनगोन दिनैनि थाखाय गोजोन्थों